हे आदा आदा रथ' रैमालि माबा बुंनोमोन? आदा नैबेखौ आंनि अननायनि नेरसोन हिसाबै लांफा नाजावदो आरो आंखौ दा बखा। आं बावालै रैमालि, आं मानो नोंखौ बावनो? नोंल' मोजाङै था, बैसागुआवनो सफैफिनगोन जोङो। दे बिदिब्ला थादो रैमालि, आं थांसै। दे थांदो बिदिब्ला। बाय रैमालि। बाहेरायाव ओंखारलांनायनि खोथा, मोजाङै देलायनानै थाङाबा सोरबा सिख्लाफोर लोगो मोनबा माबायदि सेंग्राफ्रा बेलायबो होननो हागौ। एसे मोजाङै देलायनानै थांखानाया मोजांलै। ओइ थेबगां थेबगां जाखोना जादियालाय दाबो फैद' माबार गारिनि बेलखौ खोनालांबाय। रलै थांगासिनो दङ। हास्लाबा माबार फैलै थाब थाब। जोंनाव हले गारि फैब्ला निला निलि गैया, ब्लड थांनायावसो दङ। बिगुरना ओंखारनाया होमबा महिला बादिसो, बिमाजोलै ओरै फिसा। एसे हिज्रा सन्देरनाय दंदेरबावोसो मानसिया हले। औ नङाबा दा बादाव सोरबा सेंग्रियाल' है आदा नोंजों थांगोन आं होनदो आरो खोथानो गैला बारलायबावगोन बियो। जानाय लोंनाय खिनाय हासुनायाव बेबायदि खालायगोन नामा राबसोलाय आंखौलाय? बे बिटिसिनि जब कार्डखौसो बावबायमोनलै सयथि। रलै फाग्लाफोर थांगासिनो दङ, मा हाखु दाखु सब थमायनोसोलाय? थाथ'दोलै नों देरा। दाबो ओंखारमाराखै नामाब्रा बियो? बोरो मटरालाय माथो दाबो फैयाखै? बेखौनो केस केस नोंसोर हिनजाव खुगाफोर। ओइ रोंगौ होननानै सालाखौ बेबायदि दाफिदोंलाबायलै। देलायनाय आदार जालायबायदां। मोसौ हालिनो हाबजालायनाय बे गन्थं हंलालाखौ लानानै बेसेबां देलायबाय थायो बियो? बेबादि देलायनो गोसोबा बिउटिफोराव थांनानै देलायहैलाय, मेरला मोदोम नाग्रा दं। नोंलाय नों गावखौनो खोब एक्टर बायदि मोनदों नोङो। ट्राक बोराय मोखाङानो साइथिन सेर सेर प्लास्टिकखौ लाहैदो नोङो, बिहारि मडेल। हाब आंनिख्रुइ मुरख'सिना नों आंखौ बेबायदि बुलायथारबाय। मा बुंनो हायाबालाय, जेरै मावनाय एरै फिथाइ। फाग्लाफोर हनै गारिया फैगौ, फैद'। मा फिथाइखौ जायो नोङो? गारि फैगौ हनै। राखेन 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 गारि राखेन। आंना मागुर गाखोबा आंनिहाय फैनोसै, आंनि सिगां सिगां दाबुथा। नैहाय फाग्लिफोर, बैसागुआथ' सफैथारबायहाय। बे आदा जालाखौ आरो आदा थेबगां मोनाबा देग्लाय बैसागुआव फैगोन ना फैया? जानोहाय आंबो जिंगासो सिदों। बिसोर रङाबानो बैसागुआनो गोग्गोमानो जाया। थिग फाग्लि, बिबार थानानै कि सिखिरिया फैया जायो? आयु फाग्लिफ्रा, आं बायोहाय। माखौबासो एग्रां हरलायबाय, नङाफ्रा मानो? नङैखायसो बिसिनि न' सेर सेर मैगं खायबाय थायो। नङाबा आंबो दाखालि नुदों। ओइ सिख्लाफोर माखौ मिनिखो? बिदि नङाहाय फाग्लिफोर। मा जाखो सिख्लाफोर? माखौ मिनिखो? माबासो नुबाय नामाब्रा? थेक थेक। नङाहाय गुमै, जा सिख्लाफोर नालाय गाव गावनिखौ रायलायदों। आंलाय बेखौनो माबासो नुहुरदों होनदों। ओइ फाग्लिफोर, मोनानोसै थोबाय थ' थांसै। न'आव माथो? औहाय थुदो जेखाया सुदो। थ' थांदिनि थोबाय। फाग्लिफोरना सोरना बांसिन मोनखोलाय दा? आंना बोथियायानो बांसिनहाय। नोङो थाङा गुमै? जा थांसै, फैद' थांसैबा। आंबो थांसैथ'। फैद'हाय गुमै, सारबाय थायो नामा? आब'आ लेंहरबायनो। नोंबोखौलाय मानो बावरा? नोंसोरखौ नुबानो नोंबोखौ बावो आहा। बाराबाथाय हामा। बाराबा दानो गालांनांसिगोनसो ना बिसोरखौ। ओइ आगैमोन रुलै, आं हारसिं थुद' बायदियो। फाग्लिफोर मोनाबाय हनै।
태강, 어이, दसे जिरायसै. समाबो जाखाबाय. कम्पानि खामानिफ्रा बिदिसो जायो. आइदाय एथ' खस्थ' मावनानै खि जिराया नामाब्रा? नङाबा माथोब्रा थ' दालाय जिरायनोसै नङा माथोब्रा सोरबा मेसिनफोर बायदि मावबाय थानो हायोलै थौ हाब बिदि मावबाय थानांगौब्ला देहायासो खहा जागोनलै मा खहा जानोल' जिबौ रुंगोनाय बायदि रुंगोलांगोन बेखौ मोनथियाखै है नोंथा था जिरायद' सरकारनि कारपेट बुखानायाव उफ दानालाय टेपगां गोजाननि हाजोखौ समायना नुहुरग्राया नंगौलै आदा नों थारैनो थिगखौनो बुंदों गोजाननिफ्राय हाजोआ नायनो जेसेबांनाखि समायना खाथियाव नायोब्ला नाथाय बियो थारैनो नंखाय औलै आदा बेफोरबायदि खामानिया जोंनि गामि ओनसोलावनो मेरलामोन दासो गोदो उन्दैयाव बिमा बिफाया स्कुलाव थिनहरबा थाखुमा थाग्राया मालायनि थाइजौ बिफां खान्थाल बिफाङाव गाखोलाबायनानै थाखुमालाबायग्राया दालाय मानो मालायनि न' आखाइ थिफुलायनाय दिख्रुबनांदों औलै आदा बेयो जोंनि सुखुखौ हायै गोरोन्थि दानि मुगायाव औ आं थांगासिनो दङ नोङो बे सालाखाथिनि मांकि पार्कआव नेनानै थाबाय थाथ' नै आं सहैगासिनो दङ औ जागोन आच्छा बन्धुफोर मानसिफ्रादि बेफोरबायदि मबाइलखौ खोमायाव होनानै रायलायो बे मबाइला हिनजाव हौवा थागोन ना थायाब्रा जानोलै आंबो मोजाङै मिथिया थानोबो हागौ गोदो गंफा गंनैल'मोन दा बेनो फिसा जालालाबायनानै गथ' गथाय बोराय बुरि बिमा बिफा उन्दै उनला गासिबो लालाबायग्रा जालाजोब्बाय जाम्बा ना बुरबक होननांगौ जाम्बा बे मेसिन बुस्थुआ बबाव हिनजाव हौवा मा बेयाव आथोन दङ नामा जाम्बा बुरबक मबाइलाव आथोन थायो नामा बेनो मोजां जोलैनि फिसा नंमारालै बियो बिनि थाखायनोथ' जों नोंखौ हिजरा होननानै गाबज्रियोलै हिजरा होननायखौ मिथिदों नोङो मा जुनारनिफ्राय फैनाय बियो गान्दा ना मैदेर बंस'नि बे नोंखौ माब्लाबा ट्रेनजों गुवाहाटिसिम लांगोन आं र' क'क्राझारनिफ्राय गुवाहाटिसिम ट्रेन गाखोबाय नों ब्रह्मपुत्रआव बिगुर नाय नोङो बेवहायनो हिजराफोरखौ बिसिनि आखलफोरखौ नोंनाव नै आइयो रामा आइ लाभ इउ नै रे खननानै लांबावसो नोंनि माबाखौ जाम्बालाय लेखा होननायखौनो गोदो फरायनो थिनबाबो फरायाखिसै नालायब्रा आङो ओंखायनो जेबो बुजिया गोदो दंफां सा सा गाखोलाबायनानै थाबाय फरायनांगौ समाव फंबाय जालाख' नोंलाय बे नोंनानाव रैमालिखौ गोसोखांदोंना गोसोखाङाखै उन्दुलांनायफ्राव औलै आदा बेखौनोथ' सानदोंमोन दाबो माथो बेथनखौनो मोना दिनै होनो होनदों एबा होखोना होआ नोंलाय हायलुरिखौ गोसोखांद्राखै बैसागु बोथोरावथ' सफैथारगौ जागोनब्रा बेखौलाय आहा सिमाव नुखादों औलै दिनै मोनबा गाबोननो ब्लडसै बैसागु जानांगौफ्राव औलै मोनबानो गाबोन फेख्रायलांसै बैसागुखौ जोखावहैसै बैसागुआव नोंहा सिख्लाफोरजों बाजानानै मोसाहैदोलाय बेलाय आंनि पार्मानेन्ट हुदाखाना नंमारगौसो औ आंखौ हले फार्था दालालै थिग खालामोन बिला होबायलै आं बारासो लाना फैदों हा मा बुंखो बियो हा बिल होबाय माथो बिलाइ सिरबायनो नोंलाय गुसु दाखालि लाथ'नायखौ होनो गोसो दंना गैलाब्रा बिलाय ए हरमारनोसै आं बारा केस बिजाबाय थालै जौसेल' फैसाखौ आंनिखौसो बिदोंब्रा आङो नोंनिखौ बियाखैना फैसा मोनब्लाथाय जानला मोनला सिख्लाफोरनो मेथाइ जाहोलाबायनो नागिरग्राया होद आं बेबायदि नङा गोदाव आरो बैसागुआथ' जोंना सफैबाय बैसागुआव मोजाङै रंजानोबा रंजा खिन्थु हायलुरिजों दा मोसादेर दे बिदियाव गैथ्रानो होखेजागोनबा जों हो दिनैनि दिनाव हो दिनैनि समाव
समाव बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआव बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआव दिनैनि दिनाव हो दिनैनि समाव बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआव बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआव दिनैनि दिनाव हो दिनैनि समाव सालियाव मिजिंनि गांसे खानाय रिगि रिगां आगर एरनाय रुगुं फैसालियाव मिजिंनि गांसे खानाय हरनाय आर'नाय आंनि अनजालिनि गोदान बोसोरनि गोदान बोथोरनि आंगो गोरबोनि हो आंगो गोरबोनि हाय हाय दिनैनि दिनाव हो दिनैनि समाव बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआव बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआव दिनैनि दिनाव हो दिनैनि समाव नखरां बिखायाव खाम दामदों नैबे बुहुमाव गोमसार फैदों नखरां बिखायाव खाम दामदों नैबे बुहुमाव गोमसार फैदों मिथिंगा सिखोलाया मोसाग्लांदों बारदै सिख्लायाबो बाजखांदों सनाथि नाराथि रुपाथि हाबा जालांबाय गावनि अनजालुजों थांनाय मागोआव हो थांनाय मागोआव दिनैनि दिनाव हो दिनैनि समाव बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआव बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआव दिनैनि दिनाव हो दिनैनि समाव बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआव बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआव दिनैनि दिनाव हो दिनैनि समाव सिला सिबदों नामा ब्रा रैमालि सिलाखौ सिबबाय थायोलै आयौ आलासिफ्राबो माथो गोजानथारनिसो बेवहायनो जिरायदो दे जिरायलाबाय द' फाग्लाफोर दासो सफैदों औलै जों थाइलेण्डनिफ्रायसो फैदों नुवाखै सेन्देला थाइलेण्डनिसो गामिनिब्लाबो दिनैलाय फैफेरा मा गोसो जाबोदोंहाय नोंसोरो माथो खौरांमोन मामालै रैमालि आमलायगुरिनि नोंसिनि मादैया लोमजादोंनो बेखायनो नोंसिनि आइखौ नायफैदों होननानै खिन्थानो थिनहरनायलाय जों खिन्थाफैनाय जादों आयौ हा बेसेबांथो गोसा लोमजादों लोमजानायालाय एसे गोसायानो जिखिजाया नोंसिनि आइखौल' थिनहरबानो जाबाय
जोंहालाय गले गले फैबाय थानो टाइम गैया आमेरिकायावबो थांबावनांगौसो फ्लाइटआ फैसिगौसो बियो आरो मोनसे खोथालै रैमालि बैसागुनि जौ सङाखै होनबा अनजालुनो माइब्रानि गोदैनो जों बहायलाय मोसाफैखागोन नङालायनो संनायालाय संदोंमोनहाय माथो मानसियानो दाबो फैया बैसागुनि सिगां फैनो होनहरदोंमोन बिसोरो जों थांसै आयु फाग्लाफ्रा दानो थांसैबो आरो बिदिब्ला जिखुनु जाया खिन्थादोल' नों रैमालि थादो होनबालाय दे थांदो थाइलेण्डनि आलासिलायानो जेबो बैसागुआव मोनजालाङासै फैफिनगोन खेला नङा दे बाथ्राया दे जागोन सिला गाग्लि फैनांगौ फैबानो जाबाय बादामालिया माथो अबस्थायानो गैथारलालै गांफ्रानो जिजोबथारबाय माथो सिङाव बाथाबनानै थाग्रा नालायब्रा बे मालाय बेसेबांथो जोरबावनोथो साला सैमा थिखादारफ्रा हाथाय खनसेखौनो जाहो नालायब्रा थांनो मोननायब्ला बाबा नङाबा फारसिखौनो दजन मोनसे लानानै दोनफैसिगौ आं बे फान्था मासे आरो दामरा मासेनाथ' नायजाबावलासो गारियानो साबसिनसैसो उनथिंबो सिगांथिंबो एयार कन्डिसन फान्थाव बारियाव बुन्थाफोरनो गानहोनायासो साबसिन जासिगोन जाम्बाथा माथां सिनेमा बादि बेबायदि बखिलाबायना आंना थिग जानाय नङालै सोरबाफोर नुबाय बायबा आंखौ जाम्बाथा माथांसो बुंलाबायगोनलै बे आयु माथो फाग्लि गायदोसोलाय औ हा बहाथो थांनोनो ए आब' बै दखानाव थांनां मैगं लायनां ना बासुआबो नांगौ ए हा बे फाग्लाफ्रालाय फैलानो बैसागु जानो बेनोथ'हाय आब' फैयोब्ला गाबोननो फैसिगोन बिसोर ए नंगौ नामा बिदिब्ला थाथ'दो आब' थांनोसै दे या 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 है हा ओइ सेंग्रा मा खालामदों नोंसोरलाय दलद दलद था रावबो दावराव दावसि दा खालामखा नङाब्ला नोंसोर बे जायगानिफ्राय रावबो गलांनाय नङा बे नोंसिनि मैया मोननाय बिला जोंनो गोख्रै गथायनानै हर ओइ सोरलाय सोर नोंसोरा हा नोंसिनि नोमा नोमफानि जाखादों नामा जोङो बेबायदि लंदाङै हरनो हो सिंनिफ्राय सोर दादागिरि बेलाय सारोनफ्रा सिंनिफ्राय सोर होख्राव हरबाय थादों बायरायाव ओंखारबो गोख्रै मा खालामनो आंखौ नोंसोर मा खालामनो हा सौलायदो नामा आइयाव सिंनिफ्राय सोगोम हरबाय थाबावदोंसो सोरथो नोंलाय ओरै ओंखारबो आंखौ सिनायाखै फै नायफै आंखौ ए बबेनि बल'लै बे नायफैनो नुबायना आं सोर माथो बाहागिफोरसो आया जों एथ' फुङाव साहाखौनो मोनलाखै रुटिखौनो मोनजाखै नोंसोर मा सिरिथा मा साहा रुटि बिलाय ए रुटिखौ जाया होनबा नांगौ नामा नोंनो बबेनि दादागिरि नोंलाय नैबे अमा बुन्दा थासान्दियाव होदो सालाफोरखौ दांसिगोनसो नामालै जों लायसो र' मानसिफ्रा उदै रुरानोसैलाय आइदै मा फाग्ला जिनिस मानसिफ्रालाय अरिजिनेल मानसि फाग्लाफ्रा ओंखाम गथ'नि पारमानेन्ट जिनिसखौनो सिनाया बिसोरो मा फाग्ला बायदि मानसि बिसोरो आइदै ओइ मूर्खफोर फैसा लायनाया एफा गोबाव जायो नामा गोख्रै लाबो ओइ मानो एसे गोबाव जाखो नायनायसाय बस बिसोरथ' गैला खोरखिजों खारनलांजोब्बाय थफ्लाफ्राबो गैला बस लांफाजोब्बाय माब्रै खारलांखो बिसोरलाय होसो सालाफोरखौ मा जाखो आदा सिखारदो दिनै माबायदि खाट खाट खाटलै लामाया ओरैनो बोरै जाखोबा ओरैसो नोंसोर ओरै थांदो आं ओरै नागिरलांसै जागोन बस औ जागोन माबार गोख्रै
येस दासो थै थाखा फैसालै बेफोरो बेनो आंनि लाइफनि साबसिन नुथाय मास लाखिलै खांखमा फिसिग्रा फिसालाया लंपेन्टखौनो उल्थासो गानदों नोंसो खेला हमदों एथ' हाखौनो बुंनो गावखौ नायदो हाथ' र' आं गारि नायना फैनि हट बेजों होसोनोसैलै फटाफट माबाथ' बिजि जानाय नंखादो उलै ओइ फालाफोर रिसावसो फैगासिनो दं मारफै दं नोंगौ थु माबाथ' ओइ र' राखिबाव हाब बेजोंनो थांसै थ' माबार गाखो हास्लाबासै सम दं आरो मा बेबादि होनबावदो बास हमहैनोसै बेजों बाला फटाफट सालाव